जाय सुबुंनाव गोबां फैसा दङ, जाय सुबुंनाव गोबां फैसा दङ, बियो खान्दा खान्दा गैजा रोङै बायदि ड्रेस गानो। नाथाय जाय मानसिनाव फैसा गैया, जाय मानसिया गोरिब, बे मानसिया दिनै गावनि देहाखौ खोबथेजोबनो हानाय गानो जोमो। फैसाया गोबां दङ, फैसाया गोबां दङ, नाथाय बिसोरा बायनो थाखाय, गावनि सोलेरखौ खोबथेनो थाखाय रां गैया। गावनि सोलेरखौ दिन्थिनोसो फैसा दं। जाय सुबुङा फैसा गैया, जाय सुबुंनाव फैसा गैया, बे सुबुङा सोलेरखौ खोबथेनो हानाय फैसा दं, सोलेरखौ खोबथेनो हानाय रां दङ। सानना नायोब्ला लोगोफोर, बेनिखायनो जाय सुबुङा गावनि देहाखौ खोबथेनो हानाय ड्रेस बायै बायै बिनियाव फैसा गैया। जाय मानसिया फैसा गोबां दङ, जाय मानसिया रां गोबां दङ, बिनि फैसाया बोरै बुरजा जादों लोगोफोर? बियो माबोरैहाय बिनियाव फैसा गोबां दङ? बे जे गुसुं गुसुं ड्रेस गानो, बिनिखायनो फैसाया बिनियाव गोबां जानानै दङ लोगोफोर, साननानै नायोब्ला। नाथाय खोथाया सैथो। दानि जुगाव जाय मानसिया सैथो बुङो, बे मानसिया बारा गोबाव थांनानै थानो हाया। जाय मानसिया सैथो बाथ्रा बुङो, बे मानसिया बारा गोबाव थांनानै थानो हाया। मानो होनोबा जाय मानसिया सैथो लामाजों थांगोन ना, बे सैथो लामायाव मा थायो? सु थायो, हाखर हाला बायदिसिना थायो। नाथाय जाय मानसिया असैथोजों थांगोन, बेखौसो गासैबो आखाइ फुवारनानै गावनि बिखायाव बोजबनानै लायो। नाथाय जाय मानसिया सैथोजों थांगोन, सैथो बाथ्रा बुंगोन, बे मानसिखौ बिदि लोगोफोर। बड'लेण्ड आइजोआ नोंथांमोननि सिगाङाव आं माबाफोर गोरोन्थि बुंदोंबा आंखौ गावनि बिब' होननानै निमाहा होबानो जाबाय। गोजोन्थों। जय बर' हारि।